भिडिअ'आव नायबाय थायो आरोना दा आइया बेयाव गैला नालाय बे बुहुमाव आइया दा थांनानै गैला नालाय ओमफ्राय आं गोसोखांबानो आइखौ आंनि इउटुबाव आङो नायो आरो बेनि थाखायनो आङो दा मेम'रि हिसाबै गालांनो होननानै आङो बे इउटुबखौ बा फेसबुक पेजखौ आङो खुलिनाय जादों आरो ओमफ्राय गोबां गाज्रि कमेन्टबो फैयो जेनेबा ओमफ्राय एसे दुखु मोनो आरो गोसोआव बिदि गाज्रि कमेन्ट फैबाथाय मानो होनबा जोंखौ मोनथिया जेनेबा जों माबायदि मानसि जों मा मावो जों माबोरैहाय थायो बेफोरखौ माखासे जोंनि फेसबुक नायगिरि बिथांमोना मोनथिया आरोना बेनि थाखायनो माने गाज्रि कमेन्ट फैयो ओमफ्राय आं सानो आरो बे गाज्रि कमेन्ट हरग्राफोरखौ बिसोर मा मोनथिगौ जोंनि बागै बिदि सानो आरोना आङो ओमफ्राय हरग्राया हरखागोन बिदिनो बिदिबो सानो आरो गोसोआव बिदि साननानैबो थायो आरोना जेनेबा गाबलायबाय आरोना आं जेबो नङा बिराद मोनसे माने आङो आइखौ गोसोखांनानै गाबनो ओंखारदों आरोना आङो माने आइखौ गोथां समाव थानायखौ आं दाबो इउटुबाव सार्च खालामनानै नायो नालाय आंनियाव दा आं गाबनो ओंखारलायबाय आरो जेबो नङा जोनोमगिरि बिमाखौ नागारनानै संसाराव थांना थानो हानाय रावबो गैया खारन मोजाङानो जा गाज्रि जा जोनोमगिरि बिमाया नोंखौ जोनोम होदों संसाराव थिग बिदिनो गावनि बिमाखौ दिनै मोनसे इमोसनेल जादोंबा गावनि बिमाखौ गोथाङाव लुगैबाय थानाय हिसाबै सिस्टारा नुनानै मालाबा गाबखाङो थिग बेबायदिनो साननानै बिथाङा डायरि हिसाबै मोनसे इउटुब खुलिदों बा नोंगौबो दिनै आं नों लोगो बयबो जुदि इउटुबाव हाबनानै थायोबा सानसेया एस किंआ सोरमोन निजोरा ब्रह्मआ सोरमोन बिथाङा सोरमोन मोनसे डायरि जानानै थायोना थिग बेबायदिनो नोंथांमोना गाज्रि कमेन्ट लिरनो नाङा सब समाय मानसिखौ बबेबा महराव बबेबा गाननाय जोमनायाव लानानै गाज्रि कमेन्ट लिरनो नाङा दुखु नाङो नोंथांमोना खुद जेब्ला इउटुब बानायगोन पेज बानायगोन अब्ला जुदि मोनसे गाज्रि कमेन्ट लिरोबा नोंनि माइन्डआवबो नांगोन नङा होमबा बेनिखायनो बेफोरखौ लिरनाङा मानसिखौ जेब्लायबो गोजौआव लां आरो सापर्ट हो मदद खालाम आरो बाख्नाय बेनो सबनिसै जोंनि जिउआव देरसिन हाबाया बेबो मोनसे गिदिर इसोरनि थांखि नङा होमबा अब्ला माबाफोर सोंनो गोनां दंबावो नामा जोबनायाव सोंनायाथ' बेनोसै जेनेबा नोंथांनि पेजआबो बिदिनो दावगालांबाय थाथों आं बेखौनो हास्थायो बयनिसिमबो गासिबखौबो बिदिनो सापर्ट होलायनांगौ गावजों गाव बर'जों बर' ना मा होनो ओमफ्राय आंनि एक्सट्रा इउटुब चेनेल दङ आंनि इउटुब चेनेलनि नामानो जाहैबाय SN फेमिलि ओमफ्राय आंनि फेसबुक पेजनि नामा निजोरा ब्रह्म नार्जारि आरोना स' गासिबो रायजो राजा बिथांखौ जेरैहाय सापर्ट खालामदों आंखौबो बिदिनो सापर्ट खालामगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय थेंक इउ आंनि खाथियाव थानाय निजोरा ब्रह्म नार्जारिनि पेजखौ नोंथांमोना फल' खालाम आं बाराय खावलायदों अननानै प्लिज इउटुब चेनेलनि नामा SN फेमिलि नोंथांमोना अननानै जेरैखि जायाबाबो खनसे फल' खालामनायाव जेबो खहा जाया बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट खालाम बेनो आंनि गिदिर मिजिंथिनाय थेंक इउ